नै जोंनिया टाइटानिक जाहाजा लोगोफोर बेवहायनो 10 जनसो गाखोनो हागोन आरो बेवहायनो 10 जनसो गाखोनो हागोन आरो गोसोम जाजोब्बायनो लोगोफोर खोमसि बार अखा फैमारगोन बारबो बारदो लोगोफोर जा बार बारखादो ओमफ्रायनो जोंनिया खासे दङ आरो कुसुकुटिया माबा थास' नांदेरनाय कुसुकुटिया माबा थास' नांदेरनाय Depol, मा खबर Depol? दे उल्था खर बारनो दे खेबसे ओइ नाहरनाय मायाव गाखोदो लोगोफोर नुफेरदोंना नोंसोर बेबायदि जाहाज डेन्जार जाहाज इयो बिरनो गोसो जायो ट्रु ट्रु बारदे द्रा उल्था खर खेबसे बारनाय उल्था खर बारले उल्था खर हायोबा दे उल्था खर बारना खिथिफाय जाय जायो लोगोफोर नै जोंनि सुइमिं पुला लोगोफोर जा दुगैयोमोन ना जों आगोल लोगोफोर बेवहायनो होननायानो जाबाय लोगोफोर आं दुगैयाखै लोगोफोर दा आं दुगैयाखै माने दा दसे थाना दुगैगोन फाय बारफाय जाय जायो दे दिपल खेबसे बारनाय नोंनिफ्राय दिनै बारफैनाय आंहासो दुगैनो लुगैसोबाय लोगोफोर हायोबा आंबो होख्लायनोसै बारनाय लोगोफोर जा साफा जाखादो दुगैनो लोगोफोर ओइ मालाय दुगैनायखौ मा मोनदों नोंथां मालाय दुगैनायखौ मा मोनदों निजिथ' दुगैया मालायखौबो सोरबा दुगैनो लुगैदोंबा फैनो हागोन लोगोफोर जोंनि सुइमिं पुलाव लोगोफोर ओरैबायसा जा गोथौखा लोगोफोर हाखरा ओरैबायसा लोगोफोर गोथौ आरो माने दाख्लैबावैसो जिसिपिजों जावदोंमोन लोगोफोर माने बेनिफ्राय माने बारा गेजेर माने गोथौ नंद्राया लोगोफोर नै साइडखि जाबाय गोथौ जागोन लोगोफोर ओमफ्रायनो जोंनिया खासे दङ आरो कुसुकुटिया माबा थास' नांदेरनाय गथ'फोर दुगैनायखौ माबा मोनखांबाय बायाबा तारा गोलैनानै सट जाना थैथोंसै लोगोफोर नायखा बोथोरखौ जा समायना नुखादो बार बारनो हमदो लोगोफोर बार अखा फैगोन खोमा लोगोफोर दिनै है मा जाखो लोगोफोर आंखौबो नायनो लोगोफोर एसे होमबा माने अखा हानो नागिरदों लोगोफोर अखा हानानै एकदमबारे गोसोम जादों हागोन नामा मिथिया आं खिन्थु जिखिजाया हां जादों आरो हां मथलाव दङ लोगोफोर माने बार अखा फैहां बोरैबा गोसोम जाजोबदों लोगोफोर नै आंदो दोङो दा खिलारि साहाब बल खेला गेलेनायाव बिराद एक्सपार्ट इयो जार्सि गानना लादों नुवाखै
लोगोफोर बिराद हिट दिनै बोथोरा नेन जाहैबाय हिट माने दा बार अखा फैबाथाय हिट जानाय नङा लोगोफोर गिगोन ना आं ओरैनो लामायाव ओंखारबोनायखाय दसे ओरैनो भिडिअ खालामनो होननानै खालामबाय लोगोफोर होमबा गोसोम जाजोब्बायनो लोगोफोर खोमसि बार अखा फैमारगोन बारबो बारदो लोगोफोर जा बार बारखादो दे बेलथे लांनाय डाइरेक्टलि इदिनो सिंखि नै जोंनिया टाइटानिक जाहाजा लोगोफोर बेयावहायनो 10 जनसो गाखोनो हागोन आरो गैला नेनजय बेफोरनो जाबाय बेफोर टेकनिक गैयाबा हाया आरो लोगोफोर रावबो जोंनिया आरो दादैया दंखायो जोंनिया टेकनिक दङ बेफोरबायदिनि नोंसोर बिदिखौ फार्स्ट टाइम खालामबाथाय नोंसोर गबनासो थाहैगोन माखिबा उथिंनानै एक ओंखारनाय माखिबा बेलथेंनानै थायोबालै लोगोफोर ओइ नों गोजानावनो थाबाय था फैनायखि हा बार अखा बायदि मारदो लोगोफोर अखा हाबाय लोगोफोर होमबा भिडिअखौ खालामबाय थाथ'ला लोगोफोर भिडिअखौ नायनो लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर होमबा लाभ इउ टुनि भिडिअ लोगो मोनफिनगोन